खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 360 चेनेल जै नोंथांमोननिसिम गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली आथिखालनि प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल मुंनि बिटिसि हालामनि मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी आरो बिसोरनि इयुन पलिटिकल केरियारनि सायाव बेस खालामना दिनै सावरायनो नाजानाय जादों। आरो इउपिपिएल पार्टीया बिपिएफ पलिटिकल पार्टीजों जुजिनानै दिनैनि थासारियाव गावखौ बिटिसि हालामाव नैथि अपोजिशन पार्टी हिसाबै बिथांमोना गायसनबोनो हादोंमोन आरो बिथांमोना खम बिसाननि एमसिएलए देरहासार जानानै बिजेपिनि अक्सिजेन मोननानै बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायलांबाय। नाथाय 5 बोसोर सरकार सालायनायाव बिथांमोना फोरजा फिसाफोरखौ जाबादि अनसायनांगौमोन आरो फोरजा फिसाफोरनो जाबादि अनसुंथाइ होनांगौमोन आरो जाबादि जोंनि बिटिसि हालामाव थानाय लाइमोनफोरनो जा सुबिदा साख्रि बाख्रिनिफ्राय लानाय बायदिसिना नखरारि उद्योग बानायनो थाखाय आरो बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखाय बिथांमोना इलेक्शन मेनिफेस्ट'आव गोबां खोथा बुंदोंमोन। नखर नखर साख्रि होनायनि खोथा आरो बिटिसि हालामखौ मोनसे जौगाखां मोनसे ओनसोल नर्थ इस्टार्न रिजननि गेजेराव खालामनायनि खोथा आरो सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा जेबो बिथांमोना ओरैबायदि अख्रां सायाव मोफौ हायाव बाहागो होनायफोर बादि बिथांमोना जा प्लेनिं आरो जा पलिसि आरो जा मिशनफोर लानानै बिटिसि हालामनि रायजो राजाफोरखौ थगायसावनानै बिथांमोना गादियाव फैदोंमोन। नाथाय थाइजौ गोखैखौ खेबसेल' फाननो हायो, खेबनै फाननो हाया। दा बेबायदि थासारिजोंनो बिथां प्रमद बर'नि गोदै रावजों माखासे बर' नन बड' कमिउनिटिनि सुबुंफ्रा गबनानै बिथांमोनखौ 5 बोसोर सरकार खालामनो थाखाय खाबु होदोंमोन। नाथाय 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोननि आखल आखु आरो बिथांमोननि पलिटिकल पार्टीनि जि गोरोन्थिया गां नुजादोंमोन। बिथांमोना 5 बोसोरनि गेजेरावनो गावनि दोहोन सम्पतिखौ माबोरै लोब बारायहोनो हायो, हा हुनिफ्राय लाना दालाननिफ्राय लाना गारि मटर बिथांमोना लाइफ स्टाइल खालामदोंमोन। राजा महाराजाफोर बादि बिथांमोना सोलिदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे नोजोर बोदोंमोन दि बिथांमोननि 5 बोसोरनि गेजेराव जाबादि बिथांमोना गावसिनि हानजायाव थानाय थामहिनबा गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्राल' टिकानिफ्राय लानानै साख्रि बाख्रि जेबो सुबिदाफोरखौ बिथांमोना लादोंमोन। लानायनि जाउनाव माखासे फोरजा फिसाफ्रा बिथांमोननि सायाव खुद्रिखांनाय फैदोंमोन आरो अल इज गोल्ड होननाय बायदि बिथां हाग्रामा महरै जाय सुबुङा बिटिसिखौ हाग्रा बंग्रायाव थानानै बिएलटि मुंनि मोनसे संगठनखौ दैदेननानै बिथाङा बिटिसिखौ क्रिएसन खालामदोंमोन आरो दिनै बे हाग्रामा महिलारि बिटिसिनि बिथायाव थानानैनो माखासे सुबुंफ्रा बिथांखौ माबोरै नापत्ता खालामनो हायो बेखौ नाजानानै गोबां गेदेमा दैदेनगिरिफ्रा धोन दौलत खामायलांबाय। गोबां सुबुङा बिथांनिफ्राय पलिटिकेल माबोरै रिजनेल पलिटिकल पार्टी दानानै माबोरै बिटिसिखौ सासन खालामनो हायो बेफोरनि गियानखौ बिथांनिफ्रायनो सोलोंदों होननानै जों बुंनांगोन। मानोना बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेनाव बिटिसि एग्रिमेन्ट जानायनि उनावनो जोंनि बिटिसि ओनसोलाव लामा दालां सोरगिदिं बिथिङा जौगाखां जादोंमोन आरो बिटिसिनि गोबां मख'थावना जिल्लानि न' बां पुलिस थाना साब डिभिजन अफिस सार्कोल अफिस फ्रा जोनोम जादोंमोन आरो बेबायदिनो बिटिसि सेक्रेटारिफोरा लुफुंजादोंमोन आरो बड'लेण्ड ओनसोलाव गोबां फसंथानफोर गायसनजादोंमोन। जेरै बड'लेण्ड इउनिभार्सिटी, CIT, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, केन्सार कलेज, बेबायदिनो गोबां मख'थावना खामानिफोरखौ बिथां हाग्रामा महिलारिया मावदोंमोन। दिनै बिथां सोरजिनाय बिटिसिनि बिखायाव थानाय फसंथानफ्राव सोलोंथाइ लानानै दिनै माखासे फरायसाफ्रा गावखौनो गायसननो हाबाय आरो सोरबाया दैदेनगिरि जाबाय, सोरबाया बिटिसिनि राजमासियाव जोबनानै दिनै बिटिसिखौ सासन खालामनायनि खाबुखौ मोनबाय। दा खोथाया जाहैबाय, दा आंनि सावरायनो लानाय टपिकआ बेसोदि प्रमद बर'जों दैदेनजानाय जि इउपिपिएल हान्जा बिनि थासारिया आथिखालाव खोब गाज्रि आरो बिथांमोना गां फुजानाय दाउ बादि जाना दङ आरो बिथांमोना दि माब्ला बिरफिननो हागोन बियो साननो लागा जानानै फैदों।
जायनि जाउनाव बिथांमोना बासा केन्डिडेटफोरखौ मोनसे बुब्लियाव बिथांमोना इउपिपिएलआव जइन खालामनानै गोजोरै बिटिसिनि राजमासिखौ रैखाथि खालामनायनि सिमां नुदोंमोन। नाथाय बिथांमोना गाव गावनि पलिटिकेल केरियारखौ बा पलिटिकेल पार्टिखौ माबोरै सामलायनांगौ आरो गुनि गियानि एबा मोजां दैदेनगिरिखौ माबोरै सन्मान होनांगौ माबायदि रेसपन्स होनांगौ बेखौ रोङैनि जाउनावनो दिनै इउपिपिएल इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेलनिफ्राय दिनै गोबां गुनि गियानि सुबुंफ्रा दिनै बिथांमोननि पार्टीनिफ्राय ओंखारलांगासिनो दं। जेरैहाय मोनसे समाव बिटिसिनि डिपुटि चिफ आरो आथिखालाव इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट आरो एमसिएलए महरै देरहानाय बिथां खाम्फा बरगयारियाबो बिपिएफखौ गाज्रि मोननानै बिथाङा प्रमद बर'जों आखाइ हमनानै बिथाङा इउपिपिएल दोलोखौ मोजाङै सामलायलांनायनि जि सिमां बे सिमांखौ बिथाङा जाफुंसार होनो नाजादों। नुनो मोनबायदि बिथाङा इउपिपिएलनि जोहै बिटिसिआव गोजोरै सासन खालामनो हानाया गोब्राब आरो बिथांमोननि जि पलिटिकेल पार्टीनि मिशन आरो भिजन बेफोरखौ साबजायैनि जाउनाव दिनै सासेनि उनाव सासे इउपिपिएलखौ नागारनानै फैबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेबायदिनो इउपिपिएलनि गायसनगिरि फाउन्डार सेक्रेटारि आरो भाइस प्रेसिडेन्ट बिथां मावथि हाज'वारियाबो इउपिपिएल मुंनि पलिटिकेल पार्टीखौ बिथाङा गावनो बिनि माखासे संबिजिरफोरखौ दानानै आरो बे इउपिपिएल पार्टीखौ दिल्लीयाव थांनानै रिजनेल पलिटिकेल पार्टी हिसाबै रेजिस्टार खालामनानै फैनाय आरो गावनो बे इउपिपिएलखौ गायसननाय सासे सुबुङा मावथि हाज'वारिबो दिनै बिपिएफआव जोगदान जाबाय। बेबायदिनो प्रेक्टिकेल बसुमतारी सासे मुंदांखा बर'नि फावखुंगुर स्क्रिप्ट लिरगिरि मेथाइ खनगिरि आरो थुनफावथाय लिरगिरि बिथाङाबो जइन जाबाय। बेबायदिनो इउपिपिएल दोलोनि मोनसे समनि बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनाय प्रमद बर'नि ओएसडि आरो लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि बिथां सांग्रां ब्रह्मआबो जोगदान जाबाय। बेबादिनो दिनै लोब लोब हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय सरकारनि जि सालायनायनि जि रोंखा राखा आरो राफोद मेलेमजों बिटिसिखौ खुंनो नाजानाय आरो बिथांनि जि मावनाय हाबाफारिफोरखौ नुनानै दिनै बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बिपिएफआव जोगदान जाबोदों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आथिखालाव इउपिपिएल मुंनि पलिटिकेल पार्टीखौ गोजोरै फोथांना लाखिनांगौआ खोब साननो गोनां आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि आखल आखु लोगोसे बिथांमोना गावनि बिबुंथिनि जोहै बिथांमोना जानला मेनला बिथाथि गैयै खोथा बुंनानै दिनै थासारिखौ गाज्रि खालामबाय थानायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। जायनि जाउनाव माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि गुदि गैया बिजौ गैया बिबुंथि होनायनि जाउनाव आरो माखासे इउपिपिएलनि आइटि सेलफोरनि जोहै नांला बंसा जाथावै खोथाफोरखौ लानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव गुनि गियानि आरो रोंखा रागा सुबुंफोरखौ बबेबा मेसेज एडिटिं खालामनानै फट' एडिटिं खालामनानै गाज्रि सोदोब होनानै माब्रै बे इउपिपिएल पार्टीखौ बिटिसिआव लाबोफिननो हायो बेबायदिनो मुं सुनानै बिथांमोना पार्टीखौ रैखाथि खालामनायनि हाबाफारियाव नांथाबदों। नाथाय आइटि सेलनि जोहै जाबादि इउपिपिएलखौ गोजौ मासि फारसे दैखांनो नाजादों बियो गोजौ मासियाव दैखांनायनि मोनसे नमुना जानो हाया। मानोना सासे दैदेनगिरि जायोब्ला सासेया सासेखौ सन्मान होनो रोंनांगोन। मोनसे गणतन्त्र हादोराव अपोजिशन पार्टिया थायो। अपोजिशन पार्टिया थायो होननानै सोरबा सासेनिखौ नाङा फाङा नंखाय इमेजखौ नंखाय बाखायै माखासे खोथाफोरखौ एडिट खालामनानै आरो माखासे सावगारि नायथावै बुंजाथावै खोथाफोरखौ एडिट खालामनानै सोरखौबा लाजि फोनांब्लानो दि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया बे थांनानै थागोन बे नङा। बिनि जोहै मोनसे राजखान्थि आरो मोनसे समाजा जोबस्रांलांनायनि लामा फारसेसो थाङो। दा जों ससियेल मिडियायाव नुनो मोनो माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ ससियेल मिडियायाव बायदिसिना आरजाथावै बाथ्रा बुंनाय
मालाबा प्रमद बर'खौ इडिट खालामनानै बायदिसिना खोथा बुंनाय, मालाबा बिक्रमखौ, मालाबा प्रेक्टिकेलखौ नायथावै बुंथावै सावगारिफोरजों दाजाबदेरनानै इडिट खालामनानै खोथा बुंनायफोरखौ जों नुनो मोनो। दा बेफोरबादि गुबुंले आबहावाखौ जोङो बांसिनै इउपिपिएलनि आइटि सेलनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा इडिट खालामनानै खोथा बांसावनायखौ जों नुनो मोनो। नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारिनि जे रोंगौथि, हाग्रामा महिलारिया खोथाजों खम खोथा बुङो आरो बिथाङा प्रेक्टिकेलि भाबै बिथाङा बिटिसिखौ माबोरै दैदेननांगौ, बर' जातिखौ माबोरै सिबिनांगौ आरो बर' ओनसोलखौ माबोरै जौगाखां खालामनो नांगौ बेखौ जोङो हाग्रामा महिलारिखौ फोरोंनांगौ होननानै जों साना। मानोना हाग्रामा महिलारिया बर'नि मोनफ्रोमबो जायगायाव गामि ओनसोलनिफ्राय नोगोरनिफ्राय लानानै हाग्रा बंग्रा जेथिं बर' गामि दं बेफोराव हाग्रामा महिलारिया आन्दलन टाइमाव थामहिनबा बिएलटि आन्दलननि समाव बिथांमोना बेफोर ओनसोलाव जानानै थानानै बेफोर ओनसोलफोरखौ नुखानाय, जायनि जाउनाव बिथाङा बिटिसिनि अनसुंथाइफोरखौ मोनफ्रोमबो ओनसोलखौ माबोरै समान रोखोमै जौगाहोनो हायो बेफोरखौ नोजोरथि होनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाउनाव बिथां हाग्रामा महिलारिखौ बयबो सुबुङा आरो गोबां लाइमोन दैदेनगिरिफ्रा गादि मोनैनि जाहोनाव एबा एमसिएलए इएम जाहैनायनि सिमां लानानै गोबां खोथा बांसावदोंब्लाबो बिथांमोना खालि बिटिसिनि गादिखौ माबोरै सेनानै माबोरै धोनि जानो हायो आरो माबोरै हाग्रामा महिलारिखौ नापात्ता खालामनो हायो बेफोरखौल' नोजोर होनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा दि बिथां हाग्रामा महिलारिखौ जिखि जाया हान्जानि मानसियानो जेसेबां गाज्रि फोसावाथों मानो, जेसेबां बिथांनि पलिटिकेल केरियारखौ नाख्रेबनो एबा नापात्ता खालामनो नाजायाथों मानो, हाग्रामा महिलारि अरायबो बिटिसिनि जारिमिनाव गोजौ जांख्लायाव थामहिनबा थिखिनियाव बिथाङा सेथि मासिखौनो बिथाङा अरायथा मोनबाय थागोन। मानोना हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिएलटि मुंनि मोनसे हाथियार लाग्रा आफादा बिटिसिखौ जुदि रादाय खायामोनब्ला दिनैनि बर'नि थासारिफ्रा बेफोरबादि थासारिसिम जौगानो हानाय नङामोन आरो बर' रावाबो 80 सिडिउलाव गायसनजानाय नङामोन आरो 10थि फारिलाइयाव 6 सिडिउलाव जोंनि बिटिसिआबो गायसनजानाय नङामोन। दा मानसिफोरा हाग्रामा महिलारिखौ फेजेननो हायैनि जाहोनावनो बिथांखौ माबोरै फेजेननो हायो आरो बिथांखौ माबोरै बदनाम खालामनो हायो बिनि माखासे खोथाफोरखौ सानैनो खायसे सुबुंफ्रा हाग्रामा महिलारिनि पलिटिकेल केरियारखौ नापात्ता खालामनो थाखाय दिनै नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिपिएफ मुंनि पलिटिकेल पार्टिखौ आथिखालाव एथ' गोरलैयै फेजेननो आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जाबादि मावदों बेखौ जों नोजोर होनानै नायोब्ला बिटिसिआव गोजोरै बिपिएफआनो गोबां बोसोरसिम आरोबाव सासन खुंबावनो हानायनि लामाया दङ होननानै आं सानो। मानोना बिपिएफनि मानसिफ्रा खुगाजों जि बुङो बेखौनो मावफुंनायखौ जों नुनो मोनो आरो इलेक्सन मेनिफेस्ट'आव बिथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन। लाइमोनफोरनो 2 लाख करि रां होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 15,000 करि रां होनाय आरो सिनियर सिटिजेनफोरनो 10,000 करि रां होनाय, आथिं आखाइ खरा खम्पा सुबुंफोरनो 10,000 करि रां अनसुंथाइ होनाय। बिथाङा इलेक्सन मेनिफेस्ट'आव जाबादि मोनबा गेरेन्टि 5 गेरेन्टि होदोंमोन बेफोर गेरेन्टिखौ बिथाङा बे 4 माससोनि गेजेरावनो बिथांमोना बेखौ आबुङै मावफुंनो हानाया बेनिफ्रायनो जों रोखा फोरमान मोनोदि बिथां हाग्रामा महिलारिया जाखौ गेरेन्टि होयो बेखौनो गावनि आखाइजों मावफुंनानै बिथाङा होयो। दा बिटिसि खुंथायाव फैनाय लोगो लोगो गोरिब निखावरिफोरनो जाबादि अनसुंथाइ होनांगौ बिथांमोना बबेबा एसटि बर्डनिफ्राय मुवा बेसाद किटचेननि सेट राननाय, थिं राननाय, कम्बल राननाय आरो मेसिन राननाय बायदि बायदि हाबाफारिखौ बिथांमोना लालांबाय दं आरो बे 5 बोसोराव बिथांमोननि सरकारनि समाव गोबां अनसुंथाइ रायजो राजाफ्रा मोनगोन होननानै जों सानो आरो बिथाङा अदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट गायसनगोन होननानै
बुंदों बेखौ गायसनना खिन्थाबाय आरो बेफोरनि हाबाफारियाबो जागायनायनि लामायाव फैगासिनो दं। दा बेफोरखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि जि पलिटिकेल केरियार बेखौ एथ' गोरलैयै गुगा होनो हानाय एबा फेजेननो हानाया एथ' गोब्राब नङा। फैबाय थानाय जानो गोनां MLA इलेक्शननि उनावनो इउपिपिएल मुंनि पलिटिकेल पार्टिया बिटिसि हालामाव थागोन ना थाया बे साननो लागा। मानोना दिनै इउपिपिएलनिफ्राय गोरों गोरों सुबुंफ्रा बारनफिननानै फिन बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौनो सापर्ट होनानै दिनै खामानि मावनो बिटिसिनि गोबां लाइमोननिफ्राय लानानै बैसोगोरा सुबुंफ्रा दिनै साननानै मोनबायदि बिटिसिआव बिपिएफ नङाब्ला बिटिसिखौ रैखाथि खालामनो हानाया खोब गोब्राब। दिनै बिटिसिआव बिथां हाग्रामा महिलारिनि सरकार जानानै फैनाय लोगो लोगो बिटिसि ओनसोलाव थानाय हादान जायगायाव थानाय बर'फोरखौ एफेक्सन खालामनो नाजानाय आरो कासाफोराव थानाय माखासे बर' गैजारिङिफोरखौ होखारनो नाजानाय बे नटिस होबाय थानायाबो बन्द जाबाय आरो बिटिसिआव गोबाङैनो बर'फोरखौनो बांसिन होखारनाय हाबाफारिया जादोंमोन आरो जाय बर'नि हा हुखौ रैखाथि खालामनायनि खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन बिथांमोना गोबां बोसोर फरायसा आफादफोराव थानानै नाथाय बिथांमोना बिटिसिनि गादिखौ मोननायनि उनाव बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनाय बुब्लियाव जाबादि बर'नि थासारिया जालांबाय जोङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो बेफोरबायदि थासारिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावमोन आरो बेफोर थासारिया आथिखालाव लासै लासैनो जोबलांनायनि हाबाफारिखौ जों नुनो मोनगासिनो दं। मिजिंथियो बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारनि जै बिटिसि हालामा गोबाङैनो जौगागोन आरो दिनै बिथांमोना धोरोमनिफ्राय लानानै फरायसालिनि माखासे हालतफोरखौ आरो लामा दालांफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना कौटि कौटि रांनि दालां आरो सोलोंथाइ आरो धोरोमारि फसंथानफ्राव कौटि कौटि रां दान होनायखौ जों नुबोगासिनो दङ आरो बेफोरो बिथां हाग्रामा महिलारिनि रोंखा राखा आखाइजों दैदेननाय बिपिएफ सरकारनि मावथाय होननानै जों बुंनांगोन। मानोना बिथांमोना जि हाबाफारि लादों बेफोरखौ बिथांमोना मोगथाङाव मावफुंनानै खिन्थायो। मिजिंथियो बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिआ सिगांबो जौगाबोदोंमोन आरो आथिखालावबो बेनिख्रुइ आरो बांसिन जौगाबावगोन होननानै जों मिजिं लानो हायो। मानोना बिथां हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ मिशन आरो भिजनखौ लानानै बिथाङा बिटिसिखौ सासन खालामगासिनो दङ। बेखौ नायोबा फैगौ बुब्लियाव बिटिसि ओनसोलाव गोबां ओनसोलफोरा जौगालांनायनि मोखांखौ नुनो मोनगोन होननानै आं मिजिंथियो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना आंनि JSP Advice 365 इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै